माय यूट्यूब चैनल सनमुनुगुलु पुलिस सपोर्ट नोंथांमोनखौ दिनै गोदान मोनसे भिडिअ परा बावरा थाबाय दिनै भिडिअ आं नोंथांमोनजों जोंनि गामियाव आमथिसुवायाव जों लोब्बा लाखिनानै गामियारि खेला जादोंमोन बेनि भिडिअखौ आं नोंथांमोनजों भिडिअ महरै शेयार खालामनाय जाबाय आरो दाहाय जोंनि बे गामियारि खेला गेलेनाय जागासिनो आरो आमथिसुवानि गामियारि खेला गेलेनाय जागासिनो जोंनि गामियाव बांगालफोरा उदमारि बैसागु बिदाय फालिथाय आफादनि बान्देनायाव बैसागु बिदाय फालिनायाव जोंनि खेला गेलेनायखौ जोङो समनि आंखालाव बुंनायखायमोन ओंखायनो जों गामियारि खेलाखौ होनो आखायाव लादों आरो खेलाफोरखौ होगासिनो दङ नै दा जों थिं बुनाय खेलाखौ नै जों होसिगोन ओमफ्राय बिथिं हौवासा गथ'साफोरनि फाव बिफानाव गाखोनाय बेखौ होगासिनो दङ दा नायलांबाय थादो Parat, parat, pukrit, parat, pukrit, parat, pukrit, parat, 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 pukrit, parat, parat, pukrit, parat, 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 pukrit, parat, pukrit, parat, parat, pukrit, pukrit. Ayo, di mana? Yaudah. Fine, sudah. Ayo, di mana? Yaudah. Ayo, di mana? Lakaw. Hey, di sini. Kau. Yaudah. Udah. Yaudah. Lakaw. Ôi là cậu Lakaw kau krisip nau Ayo, di mana? Ayo, di mana? Ôi khá temen bantu Ayo, di mana? Ayo, di mana? Ayo, di mana? Udah tajam tuh. Ayo, di mana? Kuasa kami jasa bersama dong kami lebih dari jurusan saya finali bangga priba sudah saya
Maka makahang. Itu akan nak kelamna terus. Rezalai. Kami ini sob kumpul langsung nangen dah. Hai ho kase. Yate umah lagi bu. Amai, gitu lava. Ya, हमारा सेक्रेटरी और सेक्रेटरी और सेक्रेटरी हाँ हाँ और कुछ उन लोगों की वजह से हम ये प्रोग्राम बना चुके हैं हाँ akan ngalih. Harang khoda. Udah khotan na. Lagaw! Hey! जाते न beruntir babu mun. Istri punya. सागरा को इसका बीबी है इसका बीबी ये है वाओ दबाओ गाइस दबाओ कुछ बोलेगा गाँव का एक्सपीरियंस थोड़ा सा कैसा था एक्सपीरियंस गाँव का मस्त ना
अजय भाई केसाय केसाय लामा नांबाय अलप गामिनि बिखय प्रग्रामनि बिखय माबा होनगोन नामा बुंलाय बेहायमोन दा जागासिनो दं ना एक्सपिरियेन्स मारै गम मजा ना एक्सपिरियेन्स गामिनि बिखय Cameraman hato. Biasa hato. अप्रमान अलपमान खिसारि जानानै गरमाव मारै गम हा नंगौ भाई हेलो आरो जसि जोंहानि सारा अलपसे उदेन्सखौ माबा मोनसे होनगोन नामा खिसारि गामिनि बिखय अलपसे माबा होनगोन नामा yes आरो बिनि उनाव मा जागोन वाव हेलौ सार अलप माबा होनगोन नामा बुंना ना जानायावबो आमार सनातन भाई अलपसे माबा होनगोन नामा अलपसे माना गामिनि प्रग्रामनि बिखय मारकम जानो बेस्थ ना आरो नै अलपसे माना सारजि आंनिया माथो लाजि खारोलाय मानसियाबो पुरा जानो बेस्थथार मानसिफ्रा आरो गाइस इजासि इन्स्टाग्राम भाइराल गाल मा मोनसे बुंगोन नामा अलपसे बहुत अच्छा है ना टेस्टी थोड़ा सा गाँव का प्रोग्राम कैसा लगा देख के अच्छा है ना यहाँ पे गाँव का लोग सारा का सारा मेरे थोड़ा सा मतलब कि रिएक्शन दे रही है तुम्हें मानो अलप से माना रायजोखौ माबा मोनसे होनगोन नामा माने गामियाव माबायदि नांदों खेला दुलाफोरखौ लाजि थरासा गामिनि सिख्लाफोरा नै पुरा खस्थ' खालायगासिनो अलपसे माबा होनगोन नामा गामिनि सिख्लाफोरा उदेन्सखौ हेलो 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 लाजिगासिनोलै गामिनि सिख्लाफोरा बेस्थ' आदा अलपसे माबा होनगोन नामा हेलो हेलो दा अलपसे माबा बुंनो ब्लगखौ माने गामिनि प्रग्रामनि बिखय जोंनि गामियाव आमथिसुवानि कारनाव खेला फाथिनो होदोंमोन बेनि थाखाय जों थारमाने बेयाव रायजोनि गेजेराव जों मा होनो खेसारिबो बानायनाय जादों मा खेसारिखौ रायजोफोरनो जाहोनाय जादों आरोथ' खेला सोलिगोन ना खेला आरो बिदुं बुनाय दं बिदुं बुनाय दसेयाव बिदुं बुनायखौ अके जानाय थ' बिराद खस्थ' खालायगासिनो बिराद खामानि मावोलै जोंना गामिनि सिख्लाफोरा आदा अलपसे माबा होनगोन नामा टेस्टि ना आरो गामिनि प्रग्रामनि बिखय अलपसे आदा माबा मोनसे होनदो थारमाने बाबु खिसारि जागासिनो दं बुंनायाव उसुबिदा जायोथ' बेनिखायनो एक्सपिरियेन्स मारै गम मोजां ना एसे नै दादा मोनाबो पुरा जागासिनो माबा मोनसे अलपसे रायजोखौ हा बुरिया ना बुरिया जादों ना दा बुरिया जादों ना फाइटिना जानानै माबायदि नांदों मोजां ना आदा अलपसे बुरिया ना फुटबल दा अलपसे मोजां ना मोजां आरो गामिनि प्रग्राम नायना माबायदि बुरिया दे गामिनि अलपसे प्रग्राम माबायदि नांदों जोबोर मोजां ना आरो खिसारिखौ गरमावहाय जानानै माबायदि नांदों धुनिया किमान मान धुनिया एसे तामाम धुनिया ना बरिया
बेफोरला भाई रायजोफोरखौ अलपसे माबा होनदो गामिनि बिखय रुङा या दा गामिनि बिखय अलपसे बुंनो माने गामिनि प्रग्रामनि बिखय अलपसे कारनाव मोनसे खेला जादों जोङो गथ'फोरनि बेनि गेजेरावनो बाराय बुरैफोरनि दिदुम होनाय दं माबा दं मोजां काबादिबो दं सब दं भलिबल दं दे जों थारमाने माबायाव बैसागुआव फालिनो हादासै खेला खेलाखौ होनो हादासै माबानि बन्द'नि थाखाय जों दिनै फार्स्ट आमथिसुवायैनो बे खेलाखौ जों होनो आखाइ लादों आरो होगासिनोबो दं आरो होबावगोन आरो खेला जोबाखै दासिमबो जों होगासिनो दा अलप ओंखाम जानायनि रेस्ट दं ओंखाम जानायनि रेस्ट ना माने ओरैनो एक्सपिरियेन्स माने कम थिगानो ना दे जानानै मारै कम नांदो टेस्टिना मारै कम नांदो टेस्टिना बुरिया टेस्टिना जाय जाय संदो माने नामफोरखौ अलपसे सेयार खालायगोन नामा Kobes, Rungthir, Unirto, Urunjoy, Makai. Oरैनोथ' बानायनायफोरा एख' कमप्लेन गैया ना बर्तमान कमप्लेन गैया बिगुर रायजोफोराथ' माबा मोनसे प्रब्लेमथ' मोननो हायना जानाय लोंनायाव एख' मोननो हायना प्रब्लेम संनायाव मोननो हाय बेदर गैया ना माने जानाय लोंनायावथ' पुरा टेस्टि थार ना टेस्टि बिदिनो जानांगौ ना मा दा Noleng Ruza, Bondita, Ilina, Binita, आरो मै जायफोरा दासिमबो खिस्रिखौ जायाखै सोरबाफोर जायाखैब्ला फैनानै थाबैनो फैनानै जाफैनांगौ फार्स्टखौ नामफोरखौ नाय दा थांबाय एबार लिंदों मा मोजां मोनो बोरैनो भाई थाब लिप्ले लगाओ हासे गलायबाय ललायते बुदा हंबाय हासे ललायतिना गलायदो हादो हागानाङा लगाओ बो लगाओ बो हो जाबाय शेखरजों आखाइ हमना हो रायजोफोर कृतिका बसुमतारी आखाइ हमना हो रायजोफोर दानिया दङ ने आखाइ हमना हो रायजोफोर प्रणब बसुमतारीनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय खावलायबाय आखाइनिफ्राय जुब संघनि आफादगिरिनि आखाइनिफ्राय लांनो थाखाय खावलायबाय आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों तरनि हाज'वारि तारानि फाव दंफाङाव गाखोनाय शेखर ज्योति दैमारि आखाइ हमना हो रायजोफोर रेणुका बसुमतारी नै बिथाङानो रेणुका बसुमतारी आखाइ हमना हो रायजोफोर बसुमतारी आरो नैथि बान्थाखौ महेन्द्र दैमारिनि आखाइनि बान्थाखौ आवग्रिनो हादों
दा सकलारि आगुरिना दों नैथि बान्था सरिका बिनि उनाव दङ दाउला मानब दैमारि दाउजो दाउ सोलायना नैथि बान्थाखौ रमन बसुमतारिनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय खावलायबाय बसुमतारि बिथाङा दैता बसुमतारि कुलदेब कसारिनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय खावलायबाय मोखाङा बिथांमोनानो सेथि बान्था बिथांमोननो बान्थाखौ महेन्द्र दैमारि बिथाङा नै बिथांमोनानो आखाइ खबना हो बयबो हानजामोन दिनैनि बयबो आखाइ खबना होनांगौ रायजोफोर जुबुक संघनि गाहाय नेहाथारि प्रणब बसुमतारिनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय खावलायदों आरो नैथि बान्थाखौ रमन बसुमतारि बिमाया खालामबाय प्राइजखौ बान्था राननाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों